हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव दा लोगोफोर इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेन्टआव साख्रि ओंखारना फैदों पोस्ट एप्रेन्टिस नोंथांमोना बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ गासिबो डिटेल्सखौ मोनगासिनो दङ बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो मिथिगोन आरो नोंथांमोना फार्स्टआव मा खालामनांगोन रेजिस्टार मोनसे अपसन मोनदोंना बेयाव थुनानै जोङो मा खालामनांगौ रेजिस्टार खालामनांगौ दा नोंथांमोना मबाइलखौ डेस्कटप खालामनानै मबाइलावनो एप्लाइ खालामनो हायो नोंथांमोना माबायदि प्रसेसआव खालामनांगौ बेखौ गासैबो दिन्थिलांजोबगोन फार्स्टआव नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगौ बेनिफ्राय एप्लाइ खालामनांगौ आरो लोगोसे नोंथांमोना पिडिएफखौहाय मेल खालामनानै हरनांगौ लास्टआव जेब्ला नोंथांमोना आइडि मोनगोन दा बिनि सायाव नोंथांमोननो गुवारै नेक्स्टआव भिडिअ होगोन एप्लाइ प्रसेस लाना फैगोन दा बेखायनो पोस्टआ मा दङ बेनिफ्राय फरायनाय बैसोआ मा नांगौ बेखौ नोंथांमोना नायग्रोदो दा नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो हागोन बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव दा बिदिब्ला जों थांसै फैदो अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै दायो लोगोफोर आं लाना फैबाय अफिसियेल नटिफिकेसन आरो बे पोस्टआ गासै दङ 56 आरो पोस्टआ जाबाय ट्रेड एप्रेन्टिस जेरावनोखि नोंथांमोना 2 इयार्स मावनो मोनगोन प्रजेक्टआव एबा नोंथांमोना ट्रेनिं लानो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना बे पोस्टआवहाय रेगुलार मावनो मोनबाय थाया मानोना एप्रेन्टिस होनाय लोगो लोगो माखासे डिउरेसन थायो जेरै बेयाव 2 इयार्स होदों दानिया नोंथांमोननि फरायनाया 10 पास जानांगौ नैबे फार्स्टनि पोस्टआव बेनो जाबाय ट्रेड एप्रेन्टिस जेराव नोंथांमोना 10 पास बेनिफ्राय आईटीआई नोंथांमोना जायखिजाया ट्रेड लेभेलाव थानांगौ बेनिफ्राय मा थानांगौ आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ दा नोंथांमोननि पोस्टिंआ जागोन ट्रेनिंआ बेनो जाबाय आसाम गेस बेस पावार स्टेशन नोंथांमोना बेयाव मोनदों डिब्रुगड़आव डिस्ट्रिक्टआ आरो लोगोसे पोस्टआ जाबाय इलेक्ट्रिसियानाव दङ 8 दङ बेनिफ्राय फिटार एबा बयलार एटेन्डेन्टआवहाय 6 दङ आरो प्लाम्बाराव दङ 1 दङ स' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों गासै भेकेन्सिया 56 नर्थ इस्टनि थाखाय आरो सेलारि नोंथांमोना मोनगोन बेनो जाबाय 14,877 नोंथांमोना जेब्लानोखि सेलेक्ट जागोन अब्ला मोनबाय थागोन ट्रेनिं लानाय टाइमावनो दा नोंथांमोना जायफ्रा एप्लाइ खालामनो सानदों थ' एप्लाइ खालामनो हागोन जायखिजाया नोंथांमोना प्रिफारेन्सखौ होनो हागोन नाथाय बेयाव गाइडलाइन्सआव होनाय दङ जि स्टेटआ दङ पोस्टआ बेयाव बांसिन चान्स मोनगोन नाथाय ओभारअल माखासे स्टुडेन्टसा खम जायोबा नोंथांमोना जायखिजायाव सेलेक्ट जागोन होननानै बुंदों बेनो जाबाय आईटीआईनि पार्सेन्टखौ लानानै दा जायफ्रा आईटीआईआव मोजां पार्सेन्ट दङ नोंथांमोना बांसिन चान्स मोनगोन दा बेनि गेजेरावबो आगरतला दङ बेनिफ्राय दङ नागालेण्डबो दङ बेनिफ्राय अरुणाचलबो दङ नोंथांमोना जायखिजायाव नोंथांमोना पोस्टिं जागोन बेनिफ्राय आरो डिमा हासाव दङ थ' नोंथांमोना डिमा हासाव नायोब्ला मोनदों इलेक्ट्रिसियानावहाय 5 दङ फिटाराव 3 दङ बेनिफ्राय प्लाम्बाराव 1 दङ स' नोंथांमोना जेरावनोखि गोसो दङ बेयावनो एप्लाइखौ खालामनो हागोन बा नोंथांमोना प्रेफारेन्सखौ होनो हागोन नाथाय गाइडलाइन्सनि मथे थांगोन जेराव गाइडलाइन्सआ होनाय दङ बेयावनो बांसिन चान्स मोनगोन हमना ला आसाम स्टेटना आसामाव बांसिन चान्स मोनगोन थ' बेनिफ्राय लास्टआव दंबावो बेनो जाबाय एप्रेन्टिस बेबो दा नोंथांमोना नुनो मोनदों मेघालया बेनिफ्राय नोंथांमोना त्रिपुरा बेयावबो होनो हागोन जेरै हमना ला पोस्टआ एखेयानो दङ थ' नोंथांमोना बेयावबो सेलेरिया सेमान दङ दा क्राइटेरिया दा नोंथांमोना क्राइटेरिया बेसेबां थानांगौ बेसेबां नोंथांमोना थानांगौ बेयाव जों नायनोसै दानिया दा क्राइटेरिया होननाय लोगो लोगो नोंथांमोननिया नर्थ इस्टनि जाखानांगौ अनलि फर नर्थ इस्ट स्टेट्सनि थाखाय बियो एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय आईटीआई कमप्लिट खालामनांगोन अब्लासो बे पोस्टआव इलिजिबल जागोन नङाबा जानाय नङा जायफ्रा आईटीआई कमप्लिट जायाखै मार्क्स चेक मोनाखै अब्ला हानाय नङा बेनिफ्राय दानिया आधार कार्ड नांगोन बा ड्राइभिं लाइसेन्स एनि वान पेन कार्ड बा भटार आइडि जायखिजाया सोलियो बैसोआ 28 इयार्ससिम हागोन 18निफ्राय बाट जोंनि एसटिफ्रा जोंहा 33 इयार्ससिम बे पोस्टआव इलिजिबल जागोनबा जोंहा एप्लाइ खालामनो हागोन स' जायफ्रा एसटि 33 इयार्ससिम बे पोस्टआव इलिजिबल जागोन एप्लाइ खालामनो हागोन दानिया हाउ टु एप्लाइ जों बेखौ नायनोसै दा नोंथांमोना एप्लाइखौ बोरै खालामनांगौ बिनि सायाव नोंथांमोना नेक्स्टआव फुल भिडिअ मोनगोन मबाइलजों एप्लाइ खालामनो हायो दा जों गिबियाव नायनोसै फैदों मा खालामनांगौ दा जोङो सेलेक्सनखौ नायग्रोनोसै बोरै खालामगोननो बेनो जाबाय जायफ्रा आईटीआई कमप्लिट खालामबाय पार्सेन्टआ मोजां दङबा चान्सखौ मोननाय जागोन आरो बेबो जाबाय प्रिफारेन्सआ गावनि स्टेटआव नाथाय ओरैबायदि अपसन दङ जे जायनि स्टेटआव स्टुडेन्टसा खम एप्लाइ खालामदों अब्ला बैयावनो सेलेक्ट जाहैगोन स' बिनिफ्राय जायफ्रा सेलेक्ट जागोन नोंथांमोनखौहाय बाय मेल कल लेटार हरनाय जागोन आरो नोंथांमोना थांनांगौ माखासे इन्टारभिउनि थाखाय थांनांगौ जानो हागौ नाथाय बेयाव एग्जामनि बागै जेबो डिटेल्सखौ होथ'वाखै स' नोंथांमोना बेखौ फैबाय थानाय समावहाय नटिसखौ मोननाय जागोन दानिया हाउ टु एप्लाइ दा हाउ टु एप्लाइ होननाय लोगो लोगो फार्स्टआव रेजिस्टार खालामनांगौ आइडि मोनगोन नोङो जि पोस्टआव एप्लाइ खालामो बेखौ सेलेक्ट खालामनानै आइडि मोनब्ला स' नोंथांमोना बाय मेल खालामनांगौ माखासे डकुमेन्ट्सखौ पिडिएफ खालामनानै आरो बोरै खालामनांगौ नोंथांमोना डिटेल्सखौ होगासिनो दङ बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायदो
दा बेखायनो जों फैबाय स्टेप 2 आव बेयाव ओरैबायदि बुंदों नोंथांमोना मोनसे फर्मेट मोनगोन बे फर्मेटाव नोंनि गासैबो डिटेल्सखौ फिल खालामनानै मा खालामनांगौनो मोनसे मेल एड्रेस मोनदोंना बेयाव बे मेल एड्रेसाव नोंथांमोना सेन्ड खालामनांगौ आरो लोगोसे गासैबो डकुमेन्ट्सखौनो नोंथांमोना सेल्फ एटेस्टेड होनानै स्केन खालामनानै PDF फाइल खालामनानै साबमिट खालामनांगौ जेरै ITI पास मार्कशीट सार्टिफिकेट बेनिफ्राय HSLC पासनि बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट बेनिफ्राय बार्थ सार्टिफिकेट आरो मोनसे ID प्रुफ नोंथांमोना होनानै नोंथांमोना सेन्ड खालामदो आरो नोंथांमोनखौहाय रेजिस्टार इमेल ID आव नोंथांमोनावहाय बेक मेल फैगोन बा नोंथांमोना एडमिट फैगोन आरो लास्ट डेटआ 24 फेब्रुवारिसिम थागोन 24 फेब्रुवारिसिम थागोन नोंथांमोना बे समसिम एप्लाइखौ खालामबाय थानो हागोन दा बेनिसिम लोगोफोर बेनिफ्राय नेक्स्टआव भिडिअ लाबोगासिनो दं एप्लाइ प्रसेस नोंथांमोना नायनो दाबाव जायफ्रा इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना एप्लाइ खालामदो जोबोर मोजां चान्स मोनगोन एप्रेन्टिसआव आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोना जायखिजाया नोंथांमोना साख्रि मोननायनि लामायाव थागोन दा नैबेनो लोगोफोर फर्मेटआ नोंथांमोना फर्मेटखौ नाय दा फर्मेटआ बेयावनो फिल खालामनानै साबमिट खालामनांगौ मेल खालामनांगौ बेयाव दंखायो एड्रेसा जेरै मेघालया शिलंआव नोंथांमोना हरनांगौ मेल खालामनानै आरो बेयावनो गासैबो डिटेल्सआ दंखायो फिल खालामनानै नोंनि नाम नोंनि डिटेल्स बेयावनो गासैबो दङ ID नोंथांमोना जेब्ला ID मोनगोन ना एप्लाइ खालामनानै अब्ला बे ID खौ नोंथांमोना बे एप्लिकेसन नाम्बाराव लिरनांगौ आरो लोगोसे नोंनि एड्रेस गासैखौबो होनानै नोंथांमोना मेल एड्रेस खालामनानै हरदो दा लोगोफोर बेखिनियासोमोन बिनिफ्राय फर्मेट आरो अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोना डिसक्रिपसनाव दङ डाउनलड खालामनानै लानो हागोन